लुक्सफ्रा बारा मेटार खालामा ना खुलुमबाय सोनाफोर आंनो जोबानब्ला इउटिउब नोंथांमोनखौ फेन खेबसा बारबावबाय सय माजे जे फरायनाय महर लानो सोनाबा दामुगाय हिनफाय ब्लग्सफोरा जोबोद चेनेलाव जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एबार रिक्वेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनांगालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना गाज्रि दामोन एकदम नाइटि बोरायनाय मुसिलायनायजोंनो बरायलायबाय आङो बिराद खामानि मावबाय आरोना जेसेखि आं सिगांनि ब्लग्सआव खिन्थादों फैबाय होननानैहायथ' खामानियाथ' पुरा जमा सिखारदों आङो जि सोमबाय जि सोमनानै एकदम फिसाजों फिसालाजों एसे थानायावनो सुला सुलि सुबाय न'बो सुला सुलि सुबाय ओमफ्राय जास्ट दानिसो साहा लोंखांदों नै ओरैबायदि साहाखौ आङो सुरुबहांल' जादों ओमफ्राय ओरैबायदि 80 बोसोर जाबाय होननाय बायदि बेस्रानो बिबाजैया आंना बिहामजोआ एसे माने लुगैना फैथारबाय आङो ओइ खनसे माबा गावदां मोनजानाय बायदि गावदांजों सोरबा फौजि मानसि जानाया इदि आरोना जों सानैयाबो बे समाव जा दिनावनो खननै खनथाम फन हरलायनायब्रा बोरैबा खें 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 बै गावदांमोननि गन्दगल भाइराल समाव आरोना ना मा होनो दा नों हमनो हायो गावदांखौ आं दासिमबो हमनो हाया मादि मानसि मालाय जोंखौ कनफिउसाव दोननानै भिउस लागासिनो आरो मा थ' नायनो फैदों ना एकदम दै साहा लोंनो फैदों फात्ता गैया आं साहाखौ एकदम सुरुबहां जादोंमोन साहायाबो एसे बुरजाखामोन बेखौनो राननानै औ गाइखेरबो गैला इ समाव थाग थिग आरोना थारमाने बेस्रा जाखाथारबायमोन नालाय ओमफ्राय नोंखौ लिंहरबाबो मोना आंखौ नोंबो थांनो मोना रोङा मिलायलाया नालाय ओंखायनो आङो फिसाजोखौ एबाकासाव दोननानै ओमफ्राय बिसिनि न'जों थाङो नालाय ओमफ्राय दसे हाबबाय सिबाय थारमाने बेहा दिनै 9थायावनो दोनहैदों आरोना ओरैनो 11:30 बेटसखौसो लायोमोन खिन्थु 9थायाव दोनहैग्रोनाय जादों आरो ओमफ्राय माने दाख्लै फिसाफोरनि एग्जाम जोबियावनो आं जाखिनि एसे लोगो हमस्राहैनाया ब्लग्स होदोंमोन ना बेनिफ्रायनो गैया बेहा माला डाइरेक्ट थांबाय टंला जन्मस्थानाव ओमफ्राय आं थांबाय डाइरेक्ट मा होनो हाबा स्टानाव माने आं जेराव हाबा जादों बोरायनि न'आव आं थांबाय ओमफ्राय फैनानै बेहा थांलाय फैलाय आरो दाना बे गामियाव नों सानबैसे दंहैयोमोनलाय दा फैनानै सानब्रैसो जादों सानथाम सानब्रैयाव न'आनो आगानसे हरबानो मोनो थेवबो सानैबो खिफिलायनो सोलाबा बेबो जोंनाव फैनो रोङा आंबो बिसोरनाव थांनो रोङा माने ओरैबायदि आरो दासो नै जेने थेने फैगौ ना फैया पात्ता गैयामोन खिन्थु फिसाजोखौ दोननायावसो एसे हाबनाय ओमफ्राय साहा दाखा मोनलोंबाय आरो ओमफ्राय ब्रेड जिख्लाबसे मोनजाबाय मैया लाबोखानायखौ एसे सुखु दुखु सावरायबाय जोङो आरो सावरायबावनोसै ओमफ्राय बिदि बारा खावबो खुबाव जिरायनो समाय गैया गोबावजों खनसे लोगो मोन्दोंबाबो आहा दा नै टाइमा जानोसै नालाय दालिजों ओंखाम जाननानै लाखाबाय आरो बेहाबो गावबागाव डिउटि संहैनांसिगौलाय फिसाजोआ दिनैबा माखौ ओंखारबाय थादों मालाबा आरो आंखौ नायनाङा होनो दिनैबा आरो ओंखारनो लुगैदों गस्ला गोदान दाख्लै बिसालाव लायनायखौ गानसावदों जोंहा अफ्लास लाना फैनानै फिसानि खामायनाय सिथा मालाय गावसोर थिनहरदोंहाय थिनहरनायखायसो थांखादों आं नङाबा एडमिसननि सिगां आङो जेबो खरस खालामनानै थादोंमोन ओमफ्राय सिबाय बेस्रा फैसा फेरलेबसे हाबबाय ग्रोब ग्राब ओमफ्राय लायखादो गथ'फोरनि गरमनि होननाय लोगो लोगो थांदों आरोना ओमफ्य नै मालाय फिसालायाबो गानबाय गोदान 100 थाखानि सोरनाबा 70 सोरनाबा 80 सोरनाबा 100 न'आव थानायाव मोजां बिदियानो बेनो मोजां आङो बिराद मोजां मोनदों बिशाल बा माबा मोनसे बिदि शपिं गिदिर गस्लाफ्रा एसे आलदा जायोना मोजांसो मोनथारो आङो जेने थेने जायो जों बायदिनि थाखाय जिजों आरो बारा दाम दर खालामबो जों रोङा बायो गथ'फोरखौ लानो दिगदार बिशालफोर बायदि थानायाव ओमफ्राय फिसाय खामानिनि सायाव बर्थमान एसे सान्थि आरोना बिदिनो बिशाल बायदि एसे सुपार मार्केटाव हाबनो हायो बिनिफ्राय एसे हेभि देरसिनबा हाबनो हानाय नंला आंहाथ' मा जायो जेंगावगाव जायो आरो आंना ओरैसो सेन्देल लायनो थांबा हावै सेन्देल सोंबाय थायो आङो 50 थाखाथ' आसिना नायसो होनखायो डाइरेक्ट आं माने फरि थुबा कारणे ओमफ्राय बिसोरो बे 50 थाखानिखौनो 80 थाखा 90 थाखा 100 थाखा होन नालाय गैया होनगोन बिसोरो ओमफ्राय उनाव 50 थाखाथ' आसि जुदि दे होनबाथाय दे इटाइल' होनगोन होनबा बायो आङो बिजनिफ्राव थांबाबो बिदिसो आंना माने आथिं सुनो थाखाय लांफानो बावोना एखमबा बायनानै दोनहैबाय 50 थाखानियालाय आरो माथो गानहैलायबाय बिदिसो जोंना माने ना बुंसै आरोना अबस्थाफ्रा माने एकदम एसे सेभ खालामनानै सोलिनांगौ खोथा नालाय ओंखायनो डाइरेक्ट 50 थाखा जुदि आसि नाय जुदि नाय मारगुलि देन्स बिदिसो ना मा होनो जोङो ओमफ्राय एसे सावरायबावनोसै बारा एकदम अन्दरनि सुखु दुखु सावरायनायखौ सोजाजोबा जोङो आरो सोरखौबा रायखुमानोबो हागौ
सोरखौबा जों बाख्नायनोबो हागौ ओमफ्राय एकदम रायखुमायाहाय सनाफोर रोङा ने रायखुमानो रोङा गोसोआव जा दं खुगायावबो बेनो हांहांसो एसे लेक्सार होबाय आरोना बे एसे सावरायनायखौनो सोरबा रायखुमादों ज' बिदि सानो नालाय जोंना बिदि गैया जों बे जाय मानसिखौ रायलायदों बे मानसिखौ जों सिगाङावबो बेनो माने गोसोआ जोंना मैला गैया आरो दै बायदि साफासो ओरैनोबा बेसेबांबा गोबावजों मोखां नुलायनानै दिनैसो हांहां जागोन हाथायफोरा फुदों बेहा मालाय फुदों साल'ल'बाबो हाथाया एकदम ब्रास होआबा मोजां मोना अयबास जाबाय दे आंहा मोनायाव फुदों ओमफ्राय दिनै फुङाव सोलाबाखिसै साल'ल'बाबो साफा लाखिथारो आङो ससेबाबो ओमफ्राय हाथायासो साइस गैया रोङा सनाखो दङहाय मालाय साल'आ बिनि निक नेमसो मा बोरायासो आंना साल'सो नागा बोराया साल' होनो जा मिनिं आंना फिसालाया एकदम बिहामजोखौ साल'आ अननानै बुंनायसो दा आंनालाय सिबाय नामखौनो बुङो आरो नामानो बेनो नालाय आंना एकदम माथो होनबावनो नै जालायबाय नै फिसाजोआ बाथाब फैलायबाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो फैदो सोना बाजैया थांसै दे नों मारै थांदो होनबा दे स्कुटि लाबाखै होनबा थांदो सान्दुङा थिं जाबायानो नै थाथा होनदो बाजैया लाफायाखै राजाखौ बे रायखांबाय थादोंमोन र' मालाबा लोगो हमसै थांदो दे फैदो ओंखाम संहैनोसै आङो इउ गैया इउआया फिसालाखौ दोननानै फैबाय एबाकासआव ओमफ्राय मिनिनानै थैगोन नै फास्राखौ बिदिनो लानानै थांदों आरोना आङो जेबो पात्ता गैखाया ओइहाय दखानाव फिसाजोनो मेथाइ लाबासो इयै फास्राया बिदि नालाय बिदि नालाय आरो माथोबाव आथुरबाथाय बेबायदिनो जायो आंना बबे थांनो मालायनो बाबारे थ' नोंहा लानानै फैखाबाय थ' फैनानै ओमफ्राय आङो सिदा गाइखेर फुदुंबाय ओमफ्राय सनाफोरनि ओंख्रिया लुक्सखौ माबा बुंनोबा बुंदो बे जोगोनार गस्ला गानदोंमोन सिरिनाया मैया मोनायाव जानो होनलायलायदोंमोन ना आङो ओमफ्राय फिसालाया ओंखाम जायाखिसै नालाय ओंखायनो सङासै आङो आलु बाथोन दरनै रुनानैल' लाबाय ओमफ्राय अनदाराव दालि ओंखाम दालिया मोनखाजोब्बाय आरो जोंहा महारानिया नै गाइखेरजोंसो जागोननो नों गाइखेरजोंसो जागोन ना गाइखेरजों जानो ना दालिजों जानो अके बस ओमफ्राय गस्लाया मैयानियानो सुवाखै आङो गाननोल' फैनाय नालाय ओमफ्राय गानफिनबाय आरोना बेखौनो फिसाला दोननानै फैबाय बेयाव गाननानै जोलैनि हांगारानोसै बुंजानायखाय आं दाना गावनो एकदम सिदा बुंनानै लाखायो दख'नानि अनगायै बेलेग ड्रेस गानदोंबाथाय जोलैनि हांगार होननानै लाखायो आङो अके एक्सेप्टेड आरोना ओमफ्राय मा होनो दिनैनि ब्लगसा एकदम फुरा लेक्सारल' जाहैबाय खोमा आरोना आङो जेबो खालामनानै देखायाखिसै मानो होनबा खामानिया हेभिमोन नालाय आङो बारा हेभिबा आङो केमेरा अन खालामनो जाखाथारा मावला मावलि मावनानै लास्टनि गोदि मोदि खामानिखौसो आङो केमेरा अन खालामनानै लानाय जायो आरोना बेनिफ्राय मा होनो कमेन्ट फैदोंमोन दाखालि आं बिबोनांखौबो ब्लगसाव लाफादोंमोन ना ओमफ्राय बिबोनांखौ बिराद सुन्दर नुबाय आं होनदों मोननै मोनथामसो फैदों बिमामोननि कमेन्ट थ' औ नोंगौ आंना बिबोना सुन्दरखा एसे गाहायसिन आरो आंनिफ्राय मानसिया ओमफ्राय मोखांफ्रा मालाय सुन्दर आरो मेगनफ्रा बेस्रां आरोना आंनि बायदि एकदम मैदेरनि बायदि नङा ओमफ्राय मा होनो सिख्लायावथ' आं नुखायाखिसै मानो होनबा हाबाया आंनि आगोल जाखानाय आं नुबा माने मानसिया एसे मथा जाखाबायमोन आरोना बाट फटकफोरावसो आं नुदों पातला होननानैहाय बाट खिन्थु मा होनो हाबा जानायनि उनाव सोरबा फुङो सोरबा हामो थ' आंना बिबोनाङा फुंग्रानि जात आंबो फुंग्रानि जात बिदि जाहैबाय आरोना हा बिदाखौबो दालाय साइस नुवा होमबा हा बिनानाव साइस आरो मालाय मोखांफ्रा साइस बिसिना देख मालायनि फिसाइखौ आं बाख्नायनायाव गैया आंनिखौनो बाख्नायो मानो होनबा आंनि फिसाइखौनो मोजां नुयो मालायनिखौ बुंबा दाय जागोन ना थ' फौज बिथाङा मालाबा सोरखौबा है मानसिखौ माइदि नुयोथाय होननानै बुङो आरोना ओमफ्राय आङो हेलाबा डाइरेक्ट बुङो आदसा नोंनि हिन्जावखौ माइदि नुयो नोङो आंथ' बिनि खाथियावबो थानो समाया होननानै बेस्रा माने मालायनि हांगाराबो गावनि सना फिथर होननाय बायदि आरोना थ' फौज बिथाङानो आंखौ अनोबा मालाय बेहानो मोजां नुयोबालाय आरो माथो नांबावगौ नङा होमबा सुनाफोर लुक्सफ्रा बारा मेटार खालामाना आसलिया मा अनलायलायनाय आखल गियानासो नङा होमबा थ' आं मिथिगौ आं एसेबो माने रावजोंबो माने बिनिफ्राय साबसिन होनजानाय मानसियानो नंखाथारा मानो होनबा आं मिथिखायो बिदि भगबान दाना हरनायखौलाय मा खालामनो भगबाना माखौ रागा जोंनानै सारफ्रावनानै थगायमा दाख्लाना हरजोबखो आं बेखौ मिथिला अबेसे बाबानिफ्रायनो मोननाय आं सिगांनि ब्लगफ्रावबो एसे बारे बुंखायो आरो मोनसे फेबुं कमेन्टबो फैनानै दंफैयोमोन आंनावहाय साननै ना मा जाबाय खोमा नोंनि ब्लग्सफ्रानो फाल्थुसो होननानैहाय आं माने जेरै दं ओरै नेचारेल ब्लग्स खालामनानै देखायो एसे हासि मजाक खालामनानै देखायो एसे सर्ट खालामनानै देखायो थ' बेवहाय माने फाल्थुसो नोंनि ब्लग्सआनो होनजाबायबालाय आरो माथो अके आइ एक्सेप्टेड
ओमफ्राय आं सानबायबो आरोना ब्लग्सफ्रानो होनदों माने बेस्रा बे लिरगिरि मानसिया आंनि ब्लग्सखौ बे मोनसेखौल' नायाखै बियो बेनि सिगांनि माखौबा नायदों खोमा मानसिया ओमफ्राय नायो फाल्थु मोनबायबा मोननै मोनथाम नायनानै फाल्थु मोनबायबा नायनो नांलाब्रा जेनेबा नायाबा आरोना थ' नायजोबै नायनानै आरो नायनानै गालांबावोहाय मजानो जेबो मोनला बे जाबाय आंखौ नायनो हायै मानसिफोर नायनो हायैबो दङ नो टेनसन नोंनिख्रुइ बांसिन नायनो हाग्रा बांसिन मानसि दङ आहा बिसोरनि थाखाय आं अके खथ'बांबा कमेन्टआ फैयो बाजै नोंनि ब्लग्सखौ नायबासो गोसोफ्रा स्रां मोनो दुखु खस्थ'खौ बावगारलायो होननानैहाय ओमफ्राय गेजेर लेक्सार होबासो होमबासो मोजां मोनो नर्मेल ब्लग्सखौ जोंबो बानायनो हायोब्रा एकदम देलाय मालाय लासै एकदम स्ल' मोसनाव बुंलायनानै बाट बे नेचारेल ब्लग्स जाला देखायनायसो जासिगोन अब्ला जेरै दं एरैनो नाइटि बोराय गाननानै दंबा नाइटि बोरायजोंनो ओंखारगोन दख'ना जिरायनाय बोराय गाननानै दंबा बेजोंनो ओंखारगोन आरोना डेली ब्लग्स नेचारेल ब्लग्स बिमा बुरै ब्लग्स आरो माथो कुइसनफोर आं जुदि एसे आल्टु फाल्टु ब्लग्स बानायनायावनो जेनेबा एसे सर्ट फट बुजानाय ब्लग्स बानायनायाव नोंथांमोना जुदि सोरबा मिनिनो हायोबा आं बेखौ एक्सेप्टेड अके आं फाल्टु ब्लग्सखौनो बानायगोन मानसिनि जिबनावथ' गोबां फानि मोमेन्टफोर जायोना बेफोरखौ आं देखायनो हानायफोरखौ नोंथांमोन देखायबाय बबेखौबा खिथाबाय शेयार खालामबाय बयनावबो जायो फानि मोमेन्ट आरोना आं खिथाबाय बेयावनो बिमामोना आगै आब'मोना फंबायमोना रिलेट जानानैहाय आंनि फानि मोमेन्टजों बिदिनो जामारो हा बेफोरबायदि मिलाय जुलाय एसे माने टाइमखौ बारहोलांसै होननानैसो आं ब्लग्सखौ होयो बेयावबो जुदि रागा जोंलाङोबालाय आरो माथो मारगुलि डेन्स आरोना बिसोरनि थाखाय थेवब्लाबो आं बुंनाय नङा जे आंनि ब्लग्सखौ नायनो नाङा नायलां खिजानि मालाबा मोजांबो मोननो हागौ मानसिया दिनै मोजां ब्लग्स बानायदों होननानैहाय थ' नों मालाबा बिदि मोनोबा कमेन्टखौ मोजां गालांबानो जाबाय आरो बाखिफ्राव रायनानै गालाङो एकदम नेगोनसो आरोना आङो दा ओमफ्राय ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सजोंनो फरायनो नांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच